हेलौ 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 खोनायाखै नामा आंनि माथोफोरखौ? हेलौ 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 डाबल खोनादोंब्रा हेलौ हेलौ मबाइल मोनसे नायब्रा लांबायना दासो खोनादों दासो खोनादों आं दहायनिफ्रायनो रायज्लायगासिनो ओमफ्राय माबायानो नै बन्द' जाना दंमोन नैहाय बन्द' जाना दंमोन फाग्लासो आंबा ओरैनो सैमा बायदि बखिगासिनो मा आङो आंथ' 3 इयार्स जाबाय न'निफ्रायनो ओंखाराखैना दादा हाब आं दहायो सैमा बायदि बखिगासिनो होमबालाय आरो फाग्लालै होमबा आङो सभी को थैंक यू सो मच मतलब अभी हम लोग का दारित्री आ गया दारित्री गुड मर्निं मर्निं आं दहायनिफ्रायनो सैमा बायदि बखिगासिनो होमबा ओरैनो हारसिंनो ओमफ्राय जोंना बिदां आब'आ बोरो नाम्बार बिनाया आं एलबि दोननोसैलै ओरैनोसो टाइम पास फैदोंमोन आं दा नेट फैथ'नाय नङा दिनै नेट फै गैया दिनै आंहा बिराद खम बिशाल सना खारबाय होनबा नों होनदो गैला बिशाला गल'बाय इयो खारबाय आंलाय आरो आं खोनादों सानदोंमोन ने जोंना नै ब्रादारा फैबाय एन बि ब्रादार हेपि हलि नों ब्रादार हेपि हलि ओरैनो टाइम पाससो आं फैलाबायदों आरो ना आं दा 4:30 मोजाङै फैगोन आरो ना एकदमबारे दुगैस्रां लोबस्रां नै जोंना हेपि सेट ब्रादारा सानदुंआ थेक थेक खालामलायनाय ने सानदुं दुङादांलै हेपि हलि आदा आदार ना माइनाव गयारिया हेपि हलि ओमफ्राय जोंना एनबिया मा बुंखो हलि गेलेयाखै नामा आंनाव दादा आं हलि गेलेयाखैलै दिनै बायोलां लेथ्रा जानायखायनो ओमफ्राय हेपि अल्स' दे दे एभ्रिवान कमेन्ट करो साबा गाहाम दङ माथो बिराद दं माथो मानसिफोरालाय आं दोनथ'नोसैलै लोगोफोर हैप्पी होली ऑल फ्रेंड बोल रहा है हम लोग का 12 दीदी ने दोस्तों मैं मतलब टाइम पास के लिए एलबी आया था मतलब मेरा एलबी का टाइम है 4 बजे में लेकिन मैं आज अभी ऐसा मतलब टाइम पास के लिए एलबी आया था अभी मैं एलबी बंद करेगा दे मिउजिकआ माबायदि खालामना जागोन अके बाय बाय आरोना माने ओरैबायदि आरोना जेनेबा जिखुनु माने माबा बुङो नेपालिफोरनि मिउजिकआ माबायदि जायो नेपालिनि फेमास थांदों र' सिम्पोल फिसाल' जालांनाय आरोना ग्रोब मिलायलांनाय दुखुनि मडेलनिया जेनेबा अके बाय बाय आरोना आंनि गोसो पिदेमारि हेपि हलि ब्रादार हेपि हलि आं एलबिसो दोननो नागिरबायमोन ब्रादार हलिनि आंहाबो गोरिबसो दिनै आरोना ओंलै खालामनायलाय माबोरै ओमफ्राय बे गिथिखाया सानजिबिनि निमलखौ गारखाना नाय आयौ माखो र' ब्र' अके दे कमेन्ट खालाम दे माने ओमफ्राय एसे गिदिर खोनायो माथो ने मानोथाय फिसासो रिंनिया बरियानो सयथा रिंसिनो ग्रोब सिफुं फिसा मायदिमोन ना मोजां आवासाव बेयो मोजां बेयो मोजां जायो इंलिसनि मोननाय आरो ओंखायनोब्रा जिखुनु मिउजिक मोजांल' जानांगौ इनिफ्राय र' ब्रना मिनिबाय आरोना अके Can you write it here?
बाय बाय ब्र नाम दाना अके बाय बाय थेंक इउ सो माच गासैखौबो थेंक इउ सो माच आंनि लाइभआव फैनो थाखाय दोनदो दे अके सबिखौ थेंक इउ सो माच दा बेलासियाव लोगो मोनगोन दे 4:30